सासे बर' फरायसानि मोनसे बाख्नायजाथाव हाबा। सासे उन्दै बर' फरायसाया गावनो बिरखं बानायनानै बिरहोदों। नंगौ, क'क्राझार UN एकाडेमियाव थाखो 8 आव फरायनाय सासे फरायसाया गावनो बिरखं बानायनानै बिरहोदों। थारैनो सासे थाखो 8 आव फरायनाय उन्दै गथ'आ गावनि आखाइजोंनो बिरखं बानायनानै बिरहोनाया जोबोरैनो सोमोनांथाव आरो बाख्नायजाथाव हाबा। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जथुम्माया फैगौ 13 अक्ट'निफ्राय सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजानो थांगासिनो दं। बे 52थि जथुम्मायावनो क'क्राझार UN एकाडेमिनि थाखो 8 आव फरायनाय फरायसाया गावनि आखाइजों बानायनाय बिरखंखौ दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जानानै दं होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बेखौ मख'नांगोन दि बर' हारिया लिरनाय, फरायनाय, गेलेनाय, मोसानाय, रोजाबनायनि अनगायैबो गोबां बिथिङावनो जौगालांबाय थानायखौ नुनो मोनदों। नंगौ, सासे 8 थाखोआव फरायबाय थानाय बर' फरायसानि गावनो बिरखं बानायनानै बिरहोनो हानाया गासै ओनसोलनाङैनो सोमोनांहोदों। गोजोनथाव खौरां! माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4 आव माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माय सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।